बर' बाजार नों मोननो लाबा होमबासो नों खाथि दं अनलाइन लेखा फरायग्रा गथ'फोरनो अनलाइन लेखा फरायनायनि होबानो नोंनि भिडिअखौ नुयो दे आरो नों भिडिअ मा फोरोङो मिथिबाय नोंनि भिडिअखौ गोबां डाउनलड खालामनानै दोनदों आङो प्रुफनि थाखाय आरो नोंनि चेनेल स्क्रिनशटनि थाखाय बबेयाव खारग'नो नोंलाय स्ट्रिक होनानै बबेयाव खारग'नो होग्रोनानैल' लाना उल्था मारिफिनगोन नोंखौ डाइरेक्टनो नोंल' रोंगौ स्ट्रिक होनो नोंल' रोंगौ आंजों गोबां दङ आरो बे नोंनि साबसक्राइबारफ्राबो गोबांनि सापर्ट दङ नोंथ' मोखां देखायनानै लानो हाया गावखौ बिराद गोरोंथार सानना लादों आरो नोंनि भिडिअ'आथ' मिनिंलेस आरो मोनसे खोथा बेबो मोनसे हारिनि लानानैसो हारिखौ लानानैहाय बर' हारिखौ लानानै नों भाइरेल भिडिअ कम्पानिनि चेनेला नों बिनिफ्राय रोखा जा कन्टेन्टखौ गार जुदि नोङो नोंनि चेनेलखौ मोजाङै जौगाहोलांनो सानदोंब्ला कन्टेन्टखौ मोजां बानाय नङाब्ला नोंखौ थांगासिनो दङ नै आरो नों स्ट्रिक होनायनि खोथा बुंबावदों कमेन्ट हरबावदों स्ट्रिक होनो होननानै दा होबानो जाबाय जेबो टेनसन गैया नों बुंबाय नोङो मोजां भिडिअ बानायनानै साक्सेस जानो गोसो दङ नों मोजां भिडिअ कन्टेन्ट बानाय बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ बोरै मोनो बोरै मोना बोरै फुल नायनो मोना बेबायदि ग्रुप खालामनानै दाहो नङाबा नोंनि थाखायनो गासैबो लाइमोनफ्रा गाज्रि जाजोबनो हागौ गाज्रि लामाजों आगान सुरलांजोबनो हागौ आरो नोंखौ जों देग' नायनानै थानो थै खिलायनाय थानायाव बुद्रु होगोन नोंखौ सिदा खोथाखा आं बेखिनिखौ दोनबाय दा आंनि नेट पेकआ थोआसै आरो नेटबो नाङासै जोबोर अखा हागासिनो दङ बेयावनो नोंथांमोन बिदाय लानाय जाबाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो